Laga lungkuran nujukai bade. Asalane YouTuber जाबाय लै. Wow, sexy man. Oi, खारदो खारदो. होसो. Laga आदैमोन. गारजाखो खर'लाय. आया. ओइ बिदि सामपा नङालै सामपुरसो. ओइ बे दै नङाथ'. हाब्रुसो बियो. मारै जाखोब्रा? दुगैया नामा नों दुगैया? दुगैयो। होमबा? थ'। बे सान्दुङा बहाबा थांनो नागिरबा फुखुरि दं बैहाय। ब्लगाव देखायलां ब्लगाव। जिराव थाङो मालफुवा माथो। नै। रोंनांगौब्रा थाबायनो नै जाम्बाफोर। थाबाय रोङा बिलाय माथो अबे बिहिर लागाव लागाव बेबो ओंखारलै हाबसैलै माथो जों खननै खनथाम बाहाय लोंफैखांबायमोन अमा बेदरजों इन्टारेस्ट जाखायो बाल दै खाथियाव बाला अमा बेदरा बाहाय गोथौनि बहाय गोथौ बाहाय गोथौ बाला बोखांग्रा जों दुगैफैलायबाय बाथ खालामनोब्रा सेंग्रा बैसोआवलाय बेखार ना सेंग्रा बैसोआव लागाव दैया हेभि ग्रेभि माथो जाग्रा बायदि जाबाय हेभि ना दासो दैया एसे गोथौथ'ना आइलाय दैया गोथौ दङ एसे हेभि नै थ' बैया दुगैसैलाय बैया दोनसै मौआ बैया थ'दो बैलायलाय बैयाय खैमाया सोरनिखौ लाना खारामोनलाय आसोल आदै आयौ लागाव ब्लगल' लागासिनो मारै जाखो सल'पारायाव फैबायलै जों ओइ बेबो गोथौ दंलै ना ए बाहाय गोथौ दं नै बाहाय गोथौ दङ थांजालाबायालै बाय फट' लासिगासिनो दं दिनै वाव नायदो नुबाय फट'खौ नायदो आयु वाव सेक्सि माल दा नुसिगोन भिडिअखौ दा दसे उनाव नायबानो जाबाय इउटुबाव गाइस जाबाय भिडिअआ बेनोमोन जोबथाबाय जोंना बाय बाय गाइस पुरा दैया लोमजोबबाय वाव नै लोमजोबबाय मार जाखो गाइस दुगैनानै न'आव थांफिनलायसैलाय गाइस आसोलफ्रा दुगैना फैफिनलायबायलाय मारै मोनखो दुगैनानै बुंदो गाइस गाज्रि मोनदों आसोला इउटुबाव पेमेन्टखौ देखायदो बेसेबां मोनदों दिनै पार्टि जासिगोन लागाव 30,000 माथो 30,000 लागाव जा गोजानलै साइकेला बैयासो दोनदों आरोना जों खिन्थु लकेसना हेभिखा नै साथामखौ आर्मि बायदि नुबायलै लाइन थांनायखौ फौजिफोर थां नुबाय लागाव नै जायगाया हेभिखा आरो
न'आव थांगासिनो दं नै गाइस न'आव थांबायलाय मार जाखो वाव आसिल नै फुला ब्लगाव नुजाफैला नामा एसेबो ओरैफै सानैबो ब्लगाव फैदोब्रा नुजाफैदो हाट लागाव नै दाउखौ बोलायबाय लागाव मा सेलफि लायोब्रा थाब फै आयु माथो हाग्रा जा समायालै नै हा मा होनदों ए मोसौआ बिनि नामा होसोग्रा दहाय दा थिग गैयालै बेनो दां नङालै